বিধানসভাनि बाइ इलेक्शन चुममारि 23,000 सालनि हाइतंखौ आबानो सिगांनो जुदा जुदा थोंरों बदलक जानि जानि बदलनि फान फुनुगै खराव अंखरजाक आबा हाइकेनो फान थरै दंगो ताबो 46 कन्स्टिट्युएन्सि सुरमानि चंबारिबो तिप्रा मथाबो हाइनो आबानि बगिनो तिनि चासालो खवाइ 26 आसामबरनि इंगै वाइटेपनि आदरो खवाइनि सिमि बाइग्रे लेख्लायै सुरमानि बगै बाइग्रे लेवा थांगै मानजागैका आरो थांगै मानजाका खवाइ जिल्लानि चेयारमेन बिशु देबरमा खवाइ डिस्ट्रिक्टनि वर्किं प्रेसिडेन्ट त्रिदि देबरमा नकारि बकबनि आदंर सर के तिनी ताम बगिनो बाइक रैली खाय एक्चुअली जों तिनी 26 आश्रमबारिनि इंगै जों तिनी बरम गिनां बापुराम सपनामी ब 46 सुरमाव ब कैसा चिन तिप्रा मथानि इंगै कन्टेस्ट खायै दंगो तेओ कन्टेस्ट खायतनि जों 26 आश्रमबारिनि तिप्रा मथाराव बरनो जों सपोर्ट खायो का गाहाम जानगै बरनो जों बरम दिवै ते जों बरनो तिप्रा मथानि इंगै फायै जों बरनो तिनी बाइक रेलो सपोर्ट खिना मंगै जों तिनी खवाइनि 26 आश्रमबारिव जों फायलाय दंगो ब्लक कमिटि इंगै इंगै जों मनो तिनी ताबो फर्स्ट राउन्ड तिनी 60 बाइक ताव सफैजाक ते कैसे वाइटिएफ रनि सेकेंड राउन्ड फाइ दंगो बर कैसे जगह ब्लक कमिटि कैसे मीटिंग दंगो मंगै सिगां हेते शिड्यूल मंगै कैंसिल खामलिया बर सेकेंड राउन्ड प्राय 100 फाइ दंगो अमाय केन जों तिनी दिनैनि जे सुरमा केन्द्रव बाइक रेलेव जों तिनी सपोर्ट खिनानै बरनो लगिरिनानै फाइ जों तिप्रा मथानि इंगै ते जों गाहामनो इंडिकेशन मानखा पब्लिक नेते रिएक्शन मानखा जे 46 सुरमा तिप्रा मथा 100% जय होंनाय जों अब वै नंनाय जों नुजा परिष्कार गावनि बागैनो जों दिनै बरनो सपोर्ट खायो प्लस जों मनो कहिनो नायो जे 46 सुरमानि कन्स्टिट्युएन्सिनि दे हास्टेनि 10330 नि जत टीचर सुनो नरनो बरम रिवाइ चिनि तिप्रा मथा दे चिम बुबाग्रा नरनो बरम रिमानि बिसिन्दै दे पश्चिमा 70-72 बছर बरनो के बरम रिया बनि चिकन से जाति नै दिनै बुबाग्रा चिकन कटर जतनो समान का नायो जतनो बरम रिवो आनि बागैनो ब्रक 184 किंग रूल खायाक नै उसुक बसर हजार बसर रूल गामनि बिसिन तिनी बुबाग्रा जिनि बररनो बत्रिजुल मान जरावा कोनो निनि आनि हिनजाय गियावै नायथाखै चाबजागै दङ ओ चाबजाग मानि वनो ताव बुसकानि बिसिनति बुबाग्रानि बिसिनति जों नगै दङ ते ताव जों 46 सुरमावो आमाय केनो वानजय तिप्रा जत हियावै जे 46 सुरमानि जजमेन्टनि बागै जस्टिसनि बागै बङजा जे माइया चायावै दंमनि ते 10323 स्पेशली बनि जे पजानो बरम रिवायाक नै चिनि बाबुराम सपनामी ब असेम्बली कक साननाय मंगै 10330 त्रिपुरानि जतन बन सपोर्ट खैनानि ननि बेलायनो नांगै दंगो जाराव आमगै नरनो कबगो दिनि नरगो बिनि 10330 नि जे कैंडिडेट त्रिपुरा मथानि ngै मानि बन बरम रिवाय त्रिपुरा मथानो नों सपोर्ट खैबा नों 10000 नि जत एटलिस्ट ननि कैंडिडेट न सपोर्ट खै ननि जे 10330 नि कैसे परिबारनि बरख खिनै न सपोर्ट खैना मंगै नरनो कइजौ सानि सिनेमा आं खय डिस्ट्रिक्ट नि जोनाल चेयरमैन तेयो जगह चिनि खय डिस्ट्रिक्ट नि पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट नि वर्किंग प्रेसिडेंट चिनि ताको ककरा डाटी ट्रिप ते जत ब्लॉक कमिटी नि लीडर्स चिनि संतोष ते चिनि वाइटीएफ ब्लॉक कमिटी नि वाइस प्रेसिडेंट मिस्टर बेटलिंग ते चिनि जगह वाइटीएफ डिस्ट्रिक्ट नि ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी चिनि सुमोल ते सेक्रेटरी उत्पल तेबो जगह जत वाइटीएफ नि वॉरियर्स ते तिप्रा मथानि ते ग्रेटर डेभलपमेंट नि जत वॉरियर्स नि खाकवार खाय जों तिनि फाइलि हामबाय